जोंनि मानगोनां नायल'जाल' सासेल' बर'नि स'ल मिनिस्टार एमंस्ट द बड'स मिस्टार उरखावगोरा ब्रह्म बिथां सार बिथाङा UPPL दोलोखौ लानानै मा बुंदों बेखौ आं होनो थांगासिनो दं। बेनि सिगां नोंथांमोना सानदो दिनैनि समावहाय दा बिथाङा फैबाय थानाय 2025आव हाग्रामा महिलारिजों कन्टेस्ट जानो थांगासिनो दं नामा बेनि सोमोन्दै सावरायगोन लोगोसे दिपेन बर' सारनि सोमोन्दै स्लाइड सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। स' दिपेन बर' सारनि खोथाखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय फ्राय आंनि कमेन्ट्सआव बिथांनि बिबानखौ एंगारथारनांगौ बियो हारसिंनि मोनसे सल सम्पति नङा दुलाराय बर' फरायसा आफादा बयबो बर' रायजो राजानिनो बेखौ गावनि मथलबनि थाखाय बा बबेबा मोनसे पार्टिनि मथलबनि थाखाय बाहायनो मोना होननानै बयबो कमेन्ट्स हरदों। नोंगौ थारैनो बाथ्राया दा CWC मिटिं जिरायनानै बिथांमोना डिसिसन लानो हायो। बे खनसेल' नङा खननै खनथाम बिथाङा मिस्टेक खालामबाय बियो बिराद गिदिर मिस्टेक आरो बर'नि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि हिस्ट्रियाव बेफोरबायदि मिस्टेकखौ नुबोआखैमोन जायखौ माने दिपेन बर' बिथाङा मावदों। जिहेतु माने दिपेन बर' सारे कइसे जिहेतु अल बड' स्टुडेन्टस इउनियन हिस्ट्रि आमी देखेबोलै পোৱা নাছিল আগৰ সময়ত কিন্তু दिपेन बर' सारत टेनरत आमी এই ঘটনা कार्यक्रमটো आमी देखेबोलै पाइছোঁ। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स हर लोगोसे UG ब्रह्म सारा हाग्रामा महिलारिखौ माबादि बुंदों बिथांजों टक्कर होनो थांगासिनो दं नामा बेखौ नायलांदो। बेथ' मोनसे मानसिफ्रा दा रियेलिटिखौ माने होसोग्रा जाबाय खारन 17 बोसोर जि मोनसे दलखौ बिसोरो मदद होबोदोंमोन आरो दा नुबाय मा 17 बोसोर सासन खालामनाय दला काउन्सिल बादि मोनसे फिसा ओनसोलाव खनसे गोलाव सम सासन खालामनानै क्षमतानिफ्राय जुदि गोग्लैयोबा सिखारफिननांगौआ गोब्राब दा बेखौ मानसिफ्रा बुजिनो हमदों। ओंखायनो दा जाय गोदान दला मोनसे क्षमतायाव दङ आरो बेहायनो मोनसे भबिष्यत दं होननानै बयबो बाहागो लानो फैदों। आरो होनबाबो क'क्राझाराव मोनसे डेभेलपमेन्ट नांगौ। दा बर' एकर्डआव गोबां माने दफाफोर दङ जेरै ITI नि खोथा फैदों बाहाय आरो चिरां जिल्ला हिसाबै बहुतखिनि दफाफोरनि गेजेराव माखासे अनुस्थानफोर फैनांगौनि बाथ्रा दङ। दा बेखौ मावफुंनांगौबा मोनसे स्टेबल गभर्नमेन्ट नांगौ आरो स्टेबल गभर्नमेन्ट नांगौबा जोङो दिनैहाय मोनसे भायबिलिटिखौ नायनांगौ जाबाय। दा BTC ओनसोलनि मानसिफ्रा रावबो नेशनेल पार्टी एबा बाहेरानि दैदेननाय पार्टीनि आखायाव BTCखौ होनो गोसो गैया। बे हिसाबैनो गोदो अपोजिसन DPPF हान्जानो भटखौ खम होदों खिन्थु DPFनो बांसिन होदों। DPFनो 19 बोसोर सासन खालामनो सुबिदा होदों। बेनि उनाव दिनै DPFआ जिहेतु मोनसे सम्भाबनायानो गैला UPPLनो भट होनानै UPPLखौनो आरो गोलाव सम सासन खालामनायनि मोनसे सुबिदाखौ होगोन आं बेबायदि मोनसे साननायखौ नुनो मोनदों आरो जिहेतु BTCनि मानसिफ्रा गुबुन गुबुन राष्ट्रीय दल एबा गुबुन बाहेरानि दलफोरनो क्षमता होनो गोसो दा जों मोजां गेलेनांगौ आरो दा बे बाइ इलेक्सनसो गासै माने फ्राय हमनानै लादो 15 माससोल' MLA जानानै थागोन बेनि उनावहाय जेनेरेल इलेक्सन फैफिनगोन 2026आव आरो बेवहाय जोङो फुल फ्लेजेड मोनसे इलेक्सन गेलेहैगोन। बे बेलायाव जोंनि मोखाङाव जायफोर दं कंग्रेसखौथ' जोङो हिसाबबो लाया कंग्रेसआ गासै आसामाव मोनसेबो देरहानायबो नङा। सामुगुरिया एसे गोब्राब मोनसे फाइट जागोन थेवब्लाबो सामुगुरियावबो कंग्रेसआ जेननो हागौ। दिल्लीयावथ' कंग्रेसआ मालांखानिफ्रायनो गैया जानानै दङ गावसिनि अस्तित्वआबो गैया। BPFआ दिनै खुब गाज्रि अबस्थायाव दं। आं रावखौबो बेक्तिगत भाबै रायनांगौनि खोथा गैया हानजा हिसाबैनो खुब गाज्रि अबस्थायाव दं बिसोर दा बाइ इलेक्सनखौथ' देरहाया 25आवबो खुब गाज्रि रोखोमै डाउनाव दं। बे अल इन्डिया एसेसमेन्टआव फैगासिनो DPFआ 2025नि जे काउन्सिल इलेक्सन जागोन बेवहाय जेसेबां सिट बिसोरो 2020आव देरहादोंमोन बिसोरनि 1/3बो थाहैयाबो जानो हागौ। बे अल इन्डिया एसेसमेन्टआव फैगासिनो दं खिन्थु UPPLआ दावखोगोन दावखोनाया बेसेबां लेभेलसिम दावखोहैगोन बेखौ दा रावबो क्लियार बुंथ'नो हायाखै। दा जोंहा UPPL हिसाबै जोबोद मावनांगौ दं। ओंखायनो बे इलेक्सनखौ लानानै गोसोफ्राव गाज्रि मोनलायनानै थानाय बा एसे गाज्रि परिबेस सृष्टि जालायनो हानाय रोखोम स्ल'गानफोरखौ होलायाबा हामगौ। जेनेबा दाखालि खोनाबाय आं माबा प्रमद बर' हाथाव BTC बासाव आरो vedio
फारसेथिंनिफ्रायबो एखे खोथाखौनो बुंनांगौ जे हाग्रामा हाथाव हाग्रामाखौथ' हाथायनायनि बाथ्रायानो फैला बे गैखायाबो जिहेतु दा आं सानदों मा आंथ' जिबनाव प्राय माने 30-35 बोसोर राजनिति नुबोबाय आं स्ल'गानबो होबोबाय लेक्सारबो होबोबाय आंनि जिबनाव रावखौबो आङो खुनु दिन बे सोरखौबा हाथाव सोरखौबा बासाव बे स्ल'गानखौ सहाय लानानै आं इलेक्सन गेलेबोफेराखै आं बेखौ खुब माने एसे उन्दैफोरनि खेला बादि मोनो बेफोरखौ गारलायलायनानै जोङो एसे फ्रेन्डलि मदाव गेलेनांगौ सामहाव बिपिएफ इउपिपिएलनि गेजेराव सत्र'ताया जोबनांगौ आरो बबेबा मोनसे नङा बबेबा लेभेलाव जोङो सामाजिक इन्टारेस्टआव एसे बुजाबुजिखौ रैखा खालामनांगौ आं बेखौनो लुबैयो सार हाग्रामा महराया मोनसे बाथ्रा बुंदों जे चिफ मिनिस्टार मन्त्रि मनला फैबाबो एबारनि बाइ इलेक्सनाव इउपिपिएलआ बिपिएफखौ फेजेननो हानाय नङा होननानै बिनि थाखायथ' माने हाग्रामा महिलारिखौ साबायखरसो होयो आं मन'बलखौ लानानै खारन आं एसे मोजां मन'बल थानाय मानसिफोरखौ मोजां मोनो देरहायो देरहाया बे आलादा बाथ्रा बेहा मन'बला खुब स्ट्रं आरो बिदिनो थाबाय थाथों देरहानायाथ' देरहानाय नङा खिन्थु आं बेनि थाखायथ' बेखौ आङो साबायखरसो होयो खारन आं जेननानैबो मानसिया गोसोआ जेनाबानो जायो आंथ' जिबनाव बेसेबां जेनबोदों फालाय आंखौ नाया इलेक्सनाव आं बेसेबां जेनबोखो 2009निफ्राय लानानै दा खेबबासो इलेक्सन जेनबोदों खिन्थु इलेक्सनावसो जेनदों आं अंकआवसो जेनदों मन'बलाथ' जेनाखै आंनि मन'बला जेनैनि थाखायनो आं दिनै देरहानानै मन्थ्रि जादों हाग्रामायाबो गावनि जिउ जोबजासे मन'बलखौ लाखिबाय थानो हायोबाथ' मोजांसो नोंथांमोनाथ' नुबाय भिडिअ क्लिप्सखौ बिपिएफखौ बुंनो मोजां जादों बिथांमोननाव मा दं मिनिस्टार दं ना रुलिं पावार दं ना एमएलए दं एमएलएआथ' दङ होमबाबो पावारलेस आरो दिनैहाय ना इएम दं होननाय जादों नाथाय अब्लाबो मोनसे प्रश्नआ आंनि गोसो सिङाव फैबाय थायो नाथाय अब्लाबो गसाइगाव बादियाव मानो लोब लोब मानसिफोरा मिटिङाव फैदों आरो दिनै मानो जयेन जागासिनो दं पावार गैयै दोलोआवलाय एन्सारखौ नोंथांमोना हरदो भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं